लोगोफोर नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिसोरो अननानै प्लिज जोबजासिम नायनानै अलाव थुनानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामनो सानदों। दाखालि माने आंनिया मैया सानसे दाखालिहाय आंनिया आनसाबस्क्राइबार जाफिनजोबदों। लोगोफोर सोरबाफोर जुदि आनसाबस्क्राइबार खालामदोंब्ला प्लिज अननानै बिदि आनसाबस्क्राइबार खालामनाङा। गासैबो जोङो बर'जों बर' अनज्लाय खौसे जालाय। आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो, नोंथांमोनाबो आंजों सापर्ट खालामबानो जाबाय। कमेन्ट हारि खालामलायबानो जाबाय। जों गासैबो अनज्लायनानै जोङो गासैबो सापर्ट खालामज्लायनांगौ। बेबायदि खालामलायनाङा। जुदि सोरबाफोर जुदि आनसाबस्क्राइबार खालामदोंबा बेबायदि खालामलायनाङा। आरो भिडिअखौ फुल नायनानै अलाव थुनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आंनि बुंनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जाबायब्ला अननानै लोगोफोरनि माफा खालामलायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।